लोगोफोर नै लाफा बेफारिया एबारो शिब फुजानि साना फाननो थांलायनोसै हन्थापारायाव। नै नायना ला लोगोफोर, मा मा दं नोंथांमोना। आं खिथिलांनि लोगोफोर। बे जाबाय बुट गोथां, बे जाबाय बादाम, नैयो जाबाय बुट गोरान। नै मोनसेखौ खिथायाखैना, बे जाबाय आसार। आसार नै जाबाय मिक्सार, नै मिक्सार। बे जाबाय आग्रा। दे 20 थाखानि हर आंनो। ओमफ्राय नैयो जाबाय बुट गोथां। बे गोथांखौ जाया आं खारै गोमोन गोमोनखौ हर आंनो। बे जाबाय बादाम आलुफोरा। बे जाबाय नो दखाननि बुट फैसाया। रुनाय थाखान फैसायाव नायाखै र', एक सेकेन्ड। नै थाखाना बुट गोथां, बुट गोमोन, गोमोन, सरि, बुट गोमोन आरो मटर गोमोन। ओमफ्राय नैयो संख्रि गोसोम, ओमफ्राय नैयो आलौ गोरान, नैयो जानाय थाव दा लाथ'वाखै, लागोन। नैयो मस्ला गलायग्रा, ओमफ्राय नैयाव जाबाय पियास थायो, पियासखौ दा खिथासिगोन, दा गैथ'वा। बेबायदिनो थांलायनोसै आरो दिनै हन्थापारा गामियाव।